Bos. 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 Dania बुंदो. Bos, लेंसं हाग्रायाव मासे गं थसे गोनां गान्दा फैदोंनो। गोबां फलारफ्रा बेखौ हमनो थियारि जागासिनो दं। थौदो बस, गोख्रैनो गोबाव खालामजाला। बिदिबा थौदो, दानो। थौ। जों बेसेबां गिदिर हाग्रायाव गान्दाखौ बोरै नागिरना मोननांगौ? नङा बस, आंनाव मोनसे आइडिया दं। बस, आंनाव मोनसे आइडिया दं। बस, आंनाव आइडिया दं। दे, नोंनि आइडिया बुंलाय। बस, बिफां गोजौ गाखोनानै ओरै सारिगिदिं नायदिंसै नामा? नोंनालाय? आंना माबा बस, बे गान्दा फैबाथ' हाग्राया लेमगोन ना, बेनिखायनो बे हाग्रा लेमलेनायाव थांसै नामा बस? सिरि थादो, खामानि गैया नोंसोर, जागारनायल', आंनि खिथु फै। खोनासं सेंग्राफोर, बे बुस्थुआ थाइसे थाइनैजों मोनग्रा बुस्थु नङा। मोजाङै साबधानै नागिर, बेखौ जोंहा आमेरिकायाव फानहरनांगौ। मोख्रासो। मा बस? नोंसोर बेवहाय मा लाफैदों? बियो नोंसिनि जायगा नङा, बियो जोंनिसो जायगा। गोख्रै आं बोसोन होनाय बायदि खामानिखौ माव। सिलाया गोख्रै गाहायाव दं। सिलाया। आरो गोजौआव नाय। आंखौ नायनो लुबैदोंब्ला नायखो नोंसिनि सिगां फारसे थाबायलां। Hei, मा खिथु ओरै जा। Hei, masih begitu. सोर मोसौमोन बेलाय जोंनि लामायाव हेंथा होग्रा गाग्लिजोब मानसिखौ आयौ
Pwilao. What?